बर' हारिनि जारिमिनाव दिनैनि साना गेदेरथार मोनसे मुंख'जाथाव आरो गोसोखांजाथाव सान जानानै थागोन, जेखौ जोङो ए रेड लेटार डे होननानै बुंनो हायो। जारिमिननि माने बिलाइयाव बियो मोनसे रोखा नेरसोन आरो आगान जानानै थाबाय जे भारतनि महामहिम राष्ट्रपति हादतगिरि मानगोनां रामनाथ कबिन्द बिथां आरो फार्स्ट लेडि मेडाम कबिन्द बिथां सानैबो दिनै बेयाव बाहागो लाबाय। आरो बेजों लोगोसेनो मोनथाम रायजोनि सा सानजानि सिक्किमनि, मेघालयनि आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोना बाहागो लादों। आसामनि राज्यपाल जगदीश मुखि प्रफेसार बिथाङा बाहागो लादों आरो गोबां आलासिफ्रा बाहागो लादों। दा रोजा रोजा बेयाव सुबुंफोरनि मोनसे बाना आरो बे दिनैनि जथुम्मानि गेजेरजों गाहाय आलासि महरै भारतनि सिबिनां हादतगिरि रामनाथ कबिन्द बिथाङा बाहागो लानानै बर' हारिजों आरो गावनि जि सोमोन्दो, बे मोनसे पुराना बा गोजाम सोमोन्दो, बेखौ बिथाङा फोरमायदों गोथौयै आरो गुवारै। लोगोसेनो बर' रावखौ दाइनथि सिदुलाव सोसननायनि समाव आरो जेब्ला बर' हारिया बड'लेण्डनि थाखाय बर' हारिनि संबिधानिक मोनथाय आरो थामोन्थाखौ लानानै जुजिबाय थादोंमोन, बे समाव बिथाङा भारतनि राज्य सभानि एमपि हिसाबै खामानि मावदोंमोन। आरो बै समावबो बिथाङा इउ जि ब्रह्म बिथां आरो गोबां सा सानजा भारतनि एमपिफोरजों सावरायनानै बर'नि जेंना सुस्रांनायनि थाखाय बाथ्रा बुंबोदों, मदद होबोदों। आरो दिनै बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो, बे मोनसे मट'खौ बर' रावजों बिथाङा बुंदों। बर' थुनलाइ आरो बर' भाषा बे बिश्व दरबाराव जौगालांनांगौनि थाखाय बर' रावा दिनै दाइनथि फारियाव हाबबाय, भारत संबिधाननि गनायजानाय राव, आसामनि लोगो सरकारि राव। आरो बेखौ आरोबाव फेहेरनो आरो माने गासैबो बिथिंजों माने गेवलांसार होनो थाखाय जेसेबां हाबा मावनांगौ, बिनि राष्ट्रनि जायफोर फसंथानफोर दङ, बे गासैबो देशनि फसंथानफोरखौ बाहायनायनि गेजेरजों हाबा मावलांनांगोन, बे बाथ्राखौ बिथाङा गुवारै बुंदों। बिथाङा गुरुदेब कलेश्वरन ब्रह्मनि मुं लादों, बिथाङा जयभद्र हागजेर सनाराम थावसेननि मुं लादों। आरो बिथाङा माने जोंनि जायफोर आगुनि गेदेमा थुनलाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म, सतिश चन्द्र बसुमतारी आरो बिथांमोननि मुं लानायनि गेजेरजों पद्मश्री कामेश्वर ब्रह्म बिथांनि मुंखौबो लादों। दा बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद बाख्नायथाव आरो गोग्गाथाव। आरो बर' हारिनि जारिमिनाव बा आसामाव बेबायदि आसाम साहित्य सभानि जथुम्मायावबो भारतनि राष्ट्रपतिया बाहागो लानायखौ जों नुबोफेराखै। बेखायनो दिनै सारा बिश्वनि मानसिया, सारा भारतनि मानसिया, आसामनि मानसिया तामुलपुर बे बड'लेण्डआव जानाय बर' थुनलाइ आफादनि 61थि जि जथुम्मा, बे जथुम्माखौ बयबो नोजोर होदों। आरो बर' भाषाया बिश्व दरबारनि मजियाव मोनसे बयजोंबो गनायजानाय, बयजोंबो सोलोंनो लुबैजानाय मोनसे भाषा हिसाबै बा अग्रनि भूमिका लानानै बे भाषाखौ जौगासारनायनि बेलायाव जोंनि जि सक्ति, बिथांनिफ्राय जिखिनि जोङो बोलो मोनबाय, बिथाङा जिखिनि जोंनो बोसोन होना गालांबाय, बे जोंनि थाखाय माने बांसिन बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफादा आरो बर' माहारिया जोङो गोग्गायै थांना थानो थाखाय बोलो मोनसिगोन आरो हाबा मावनो थाखाय बोलो मोनगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय, गोजोन्थों।